लाइभ फैलायबाय नै माखासे बाथ्रा सावरायनोसैलाय जोङो जयै ना डिसकासन खालामगोन माखासे बाथ्राना जों एक्चुअलि आङो मा बुंनो सानदों डाइरेक्ट मा होनना बुंगोन नेटवर्क मार्केटिंनि रियेलिटिखौ आं खोन्थागोन आरो ना नोंथांमोना भिडिअसफोरखौ शेयार खालामना हो जाहाथे जों जयै डिसकासन खालामलायनो हायो अन दा स्पट ना अन दा स्पट बाथ्राफोरखौ रायज्लायोबा माने साबसिन जायो आरोना ओरैनोथ' आङो एसेबाय थानो हाया जे नोंथांमोना जइन जागोन जाया खिन्थु चेनेलाव अलरेडि भिडिअसआ थाबाय थागोन नोंथांमोना नायनो मोनबाय थाखागोन फिउचारावबो आं बेनिखायनो नोंथांमोनखौ इसेबां वेट खालामालासे भिडिअफोरखौ बाथ्राफोरखौ एक्सप्लेन खालामनांगोन आरो ना अके जइन जाजेनबाय दे अननानै शेयार खालाम जाहाथे जोङो जयै अन दा स्पट बाथ्राफोरखौ सावरायलायनो हायो ना जोङो जयै सावरायलायोब्ला साबसिन जायो सोंनाय फिन्नाय मोनोब्ला आरो साबसिन जाबावो आरो ना अके अननानै शेयार खालाम जाहाथे जोङो साबसिन सावरायलायनो हायो ना आङो मा बुंनो नागिरदों नेटवर्क मार्केटिंनि रियेलिटिखौ खोन्थानो नागिरदों आरो ना नेटवर्क मार्केटिंआ एक्सुवेलि मा बुस्थु बियो मा बुस्थु जोङो नेटवर्क मार्केटिंआव जोङो मावोब्ला मा जायो ना अके गुड नेटवर्क मार्केटिंआव मावोब्ला जोङो फिउचारनि थाखाय जों मा खालामनानै लानो हायो ना गावनि डेभेलपमेन्ट ना फिउचारा डेभेलपमेन्ट जागोन ना जाया जोङो नेटवर्क मार्केटिंआव मावोब्ला जों बिनि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायगोन ना अके अके दे जाजेनबाय दे दा जोङो ओरैबायदि बुंलांसिगोन हमना लादो आङो ओरैबायदि एक्सप्लेन खालामनांगोन जे नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दै बुङोब्ला एगजामपोलजों नोंथांमोनखौ माने बुंनांगोन आरो ना एगजामपोल मोनोब्ला माने साबसिन नोंथांमोना बुजिगोन मानो होनना बुङोब्ला जोङो बाथ्राफोरखौ डिफिनिसनजों जोङो मोजां बुजिजोबा जोङो एगजामपोलजोंसो साबसिनै बुजियो एगजामपोल होयोब्ला जोंनाव साबसिन बुजिनाय फैयो जोङो फिउचारनि सोमोन्दै सानगोन ना फिउचारावहाय जोङो नेटवर्क मार्केटिंआव मावोब्ला नोंथांनि थाखाय राइट चइस जागोन ना जाया बे खोथा आरोना नोंथाङा नेटवर्क मार्केटिंआव मावोब्ला बियो गोरोन्थि डिसिसन जागोन नामा बा राइट डिसिसन नामा जोङो बेखौहाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै क्लियार जानो हागोन आं बेखौ आसा खालामो नाय आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो जे नोंथांमोना जाय चेनेलाव भिडिअखौ नायदों ना जाय चेनेलाव बे भिडिअखौ नायगासिनो दं बेवहाय बे एगजामपोलखौनो आं होगोन जानो हागौ मोनसे समाव बे चेनेलाव वान साबसक्राइबारल'मोन ना वान साबसक्राइबारल'मोन माने सासे साबसक्राइबारल'मोन बै समाव जानो हागौ ना बिनिफ्राय सानै जादों बिनिफ्राय साथाम जादों बिनिफ्राय साब्रै जादों दा दिनै बेसेबां दं 11,000निबो बारा ना 11,000निबो बारा बे चेनेलाव साबसक्राइबार दं अब्ला नोंथांमोना सानना नाय बै समाव सासेल' साबसक्राइबारमोन दिनैहाय बियो 11,000सिम बियो सफैनो हादों अब्ला बियो नेटवर्क जाबोदों माने गोसारबोनानै मा जादों आङो जुदि दिनैहाय आंनि चेनेलाव बेवहाय भिडिअ होयोब्ला बियो 11,000 मानसिनाव बियो सहैजायो खिन्थु बै समाव मा जायोमोन सासे मानसिनावल' सहैयोमोन सानै मानसिनावल' सहैयोमोन भिडिअआ दा दिनैहाय बे चेनेला ग्र' जाबोनानै 11,000 मानसिनाव सहैबोदों दा बेबायदिनो नेटवर्क मार्केटिंआ जोबनो गैया बियो आनलिमिटेड बारायबाय थायो नोंनि बियो टिम वर्कआ माने टिम बारायबाय थायो अब्ला नोंनि इनकामा मोनसे समाव बिराद गिदिर जाहैगोन बिराद गिदिर एमाउन्ट जागोन हमना लादो दिनैहाय दै मोनलोंब्ला एसे मोजां जागौमोन आंनि गारामाया एसे प्रब्लेम जादों खबबो जादों नालाय दा हमना लादो बे चेनेलखौ लानानैनो आं एगजामपोल होदों दा आम्बानिनि सोमोन्दै बुङोब्ला जिअ'नि सोमोन्दै बुङोब्ला जिअ' इउजाराबो बै समाव जानो हागौ सानै साथाममोन बिनिफ्रायसो स्टार्ट जाबोदों ना बिनिफ्राय स्टार्ट जाबोदों अके फेक अके आङो बेनि सोमोन्दैबो बुंगोन सिनियर अनानै मालाय फेक राहुल अके मानो फेक ना नेटवर्क मार्केटिंआ मानो फेक आङो बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन मानो होनना बुङोब्ला बियो नेटवर्क मार्केटिं होनना बुङोब्ला बियो मानसि बारायनायनि टिम बारायनाय टिम वर्क बियो फिउचारनि थाखाय ना फिउचारनि थाखाय खामानि मावनाय बियो दिनैहाय हमना लादो मोनसे कम्पानि नेटवर्क मार्केटिंआ गोबां कम्पानि दं सानथ्र'हायि गोबां कम्पानि दं 200निबो बारा बेयाव कम्पानिसफोर दंना दा बेफोर कम्पानिया बबेया रियेलिटि बबे रियेल ना बबेया नोंथाङा खामानि मावथाव जागौ बबे कम्पानियाव बेसो खोथाया फेक रियेल बेबायदि जेनेबा होननानैथ' जों बुंद्रायजोबनो हाया
फेक होननानैबो जों बुंद्रायजोबनो हाया मानो होनना बुङोब्ला सानदे माहेश्वरी नोंथाङा बेखौ मिथिगौ डक्टर बिबेक बिन्द्र बेखौ मिथिगौ बिथांमोना नेटवर्क मार्केटिं खालामबोनाय अब्ला सानदे माहेश्वरीया बियो वर्ल्डनि टप बियो मटिभेशनेल स्पिकार दिनै बियो नेटवर्क मार्केटिंआव बियो साक्सेसफुल जानानै वर्ल्डनि टप स्पिकार जानो हादों अब्ला बेखौ बुंनो हागोन नामा नोङो बेखौ बियो मोनसे फेक होननानै बेखौथ' बुंनो हाया बेखौ बुंनो हाया नोंथांमोना बेखौ फेक नेटवर्क मार्केटिंआ वर्ल्ड टप बेस्ट बिजनेस बियो मिथिगौ ना वर्ल्ड टप बेस्ट बिजनेस मानो होनना बुङोब्ला सासे हमना लादो सासे गोरिबथार मानसि सासे गोरिबथार मानसिया बेखौहाय बेयाव मावफैयोब्ला बियो मोजां खामानिखौ मावोब्ला बिनि फिउचारा बेसेबां ब्राइट जागोन बेखौ नोंथांमोना हमनानै लानो हानाय नङा बिनि एमाउन्टआ बेसे गिदिर जागोन बेखौहाय नोंथांमोना साननानैनो मोननाय नङा ना अके आङो माखासे मा होनना बुङो एगजामपोल होनानैबो बुंलांगोन डक्टर बिबेक बिन्द्र नोंथांमोना बेखौ सिनायै जानो हागौ ना सनु शर्मा बेखौ सिनायै जानो हागौ जायफ्रानाखि वर्ल्डनि टप बिलिनियार मिलिनियार खामायग्राफोर बबे प्लेटफर्मजों बिसोरनो बिलिनियार मिलिनियार जादों बेखौबो नोंथांमोना एसे साननानै नायब्ला मिथिगोन बबेयाव खामानि मावदों बिसोरो आम्बानिनि सोमोन्दै नोंथांमोना साननानै नाय बबेयाव खामानि मावदों बिसोरो नेटवर्क मार्केटिं नंगौना नङा बेखौबो साननानै नाय नेटवर्क मार्केटिंआ बिराद मोनसे गिदिर मा होनो प्लेटफर्म बियो नेटवर्क मार्केटिंआव गोबां नेटवर्क मार्केटिंनि आन्दाराव खामानि जायो मानो होनना बुङोब्ला बेयाव डाइरेक्ट सेलिंनि खामानि ना डाइरेक्ट सेलिंनि खामानि सेलिंनि खामानि बिसोर गासिबो मानि आन्दाराव जायो नेटवर्क मार्केटिंनि आन्दाराव जायो नेटवर्क मार्केटिंनि आन्दाराव जायो अके र' ना नोंथांमोना बिनि माखासे मा होनना बुंगोन बेखौहाय बिनि बेसिक पइन्ट्सखौ बेसिकखौ मिथिबाय जानो हागौ नेटवर्क मार्केटिंआ मा बुस्थु हमना लादो आङो दिनै नोंथांमोननो आंनि चेनेलखौ लानानै बुंबाय बै समाव बियो सानै साथामल'मोन साबसक्राइबारा ना दिनै बारायबोबाय आं जुदि नोंथांमोनाव दिनैहाय मोनसे भिडिअ होयोब्ला गोबां मानसिफ्रा बेखौ भिडिअफोरखौ नुसै ना बै समाव सासे सानैयाल' नुयोमोन दिनै गोबां जाबाय ना दा बेबायदिनो नेटवर्क मार्केटिंआ बारायो दा दिनैहाय आं हमना लादो बिराद गोरिब आं मानसि बिराद गोरिब ना थार्ड क्लास आङो मानावहाय हमना लादो 500बो खामाया नेटवर्क मार्केटिंआ बेबायदि रावखौबो माबा खालामा माने मा होनो डिभाइड खालामा सोर गोरिब सोर दोहोनि जेबो डिभाइड गैया नोङो टारगेटखौ कमप्लिट खालामोबा नोङो बेवहाय साक्सेसफुल जायो माबोरै साक्सेसफुल जायो टिमा बारायलाङो टिम वर्क जायो दिनै बेबायदि प्लेटफर्म जोङो माने नेटवर्क मार्केटिं होनना बुङोब्ला आङो ओरै बुंनांगोन जे नेटवर्क मार्केटिंआ एक्सुवेलि बेयो खामानि नङा बेयो मोनसे प्लेटफर्म जायखौहाय जोङो नामजों बुंनो हायो नेटवर्क मार्केटिंनि आन्दाराव गोबां कम्पानिसफोर थायो बे कम्पानिफोरखौसो जोङो बुंनो हायो थगायना लिंहरो शपिं मलआव खामानि होना क्लास होयो सानथामसो खामानि गैया थगायाबा मा होनदों अके बियो माखासे सोलिबाय थानाय माबा जाहैबायना दा मा होनना बुंगोन बेखौहाय आङो एक्सुवेलि बेबायदि बुङोबा ना थगायना लिंहरो होनदों ओमफ्राय शपिं मलआव खामानि होना क्लास होयो सानथामसो खामानि गैया थायाबानो मा बुंखो आं बारा माबानो हमनो हायासै अके बियो बेलेग बाथ्रा बियो आङो नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दै खोन्थायोब्ला बियो आलादा खोथासोलाय आरोना नेटवर्क मार्केटिंआ मा बुस्थु आं बिनि रियालिटिखौसो खोन्थादों दिनै हमना लादो बे मानसि सोनाय मानायनि बाथ्रा आरोना बे ट्रेनिं होनाया दा जे सोलिगासिनो दं दा गुवाहाटियाव ट्रेनिं सेन्टार ना बेबायदि गोबां बाथ्रा बेखौ बुङोबा आरो आलादा भिडिअ लाबोनांगोन आङो मा बुंदों नेटवर्क मार्केटिंनि रियालिटिखौल' खोन्थादों बे रियालिटिया मा ना फिउचाराव बेखौ इयुथफ्रा बानायोब्ला मावोब्ला मा जागोन नरेन्द्र मदिया दिनै मा होनदों इयुथ्सफोरा मा होनना बुंदों नरेन्द्र मदिया इयुथ्सफोरखौ मा बुंदों
मा इनकारेज खालामदों नरेन्द्र मदिया कलकाता डायनामिक बेनिफिशियेल एकर्ड मार्केटिं प्राइभेट लिमिटेडआव ट्रेन लाना फैदों मावाखै अके ट्रेन लाना फैदों ना मा होनदों अके बियो आलादा बाथ्रा जे आङो एसे बुंनो नागिरदों जे नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दैसो आं बुंदोंमोन आरोना बियो एसे आलादा खोथा जे नेटवर्क मार्केटिंआ जाहैबाय इउथ्सफोरनि थाखाय थिग नंगौना नङा आं बेनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन दिनै हमना लादो नरेन्द्र मदिया ओरैबायदि बुंदों जोङो जबनि इउनियन माने खारबाय थाजाला जाहैबाय ना जबनि इउनियन खारबाय थाजाला मा होनदों जों साफ्रोमबो इउथ्सफ्रा माने बिजनेसमेन जानांगौ बिजनेस माइन्डसेट जानांगौ जोङो सोरबा सासेखौ हेल्प खालामनानै ग्र' खालामनो हानाय बेबायदि जानांगौ माने सोरखौबा मा होनना बुंगोन मोजां लामाजों देखायनो हानाय ना बेबायदि जानांगौ जोङो जबनि इउनियन खारबाय थायोबा मा जागोन रावबो डेभेलप जाया ना जबनि इउनियन खारबाय थायोबा जबखौ होसोबाय थायोबा रावबो डेभेलप जाया ना बेबायदि आरोखि खिन्थु जों मा जानांगौ दिनैहाय जब होनो हाग्रा जानांगौ जब होनो हाग्रा जोङो माब्रै जागोन बयबो जब मावग्रा बयबो जबखौनो मावजोबोब्ला जब होनो हाग्रा बबेनिफ्राय उजिगोन जब होनो हाग्राथ' उजिनाय नङा गोबां बाथ्रा दं बेवहाय दा जोङो बे बाथ्राखौल' बुं नरेन्द्र मदिया मानि थाखाय नेटवर्क मार्केटिंखौ मा बुंदों बेखौ नेटवर्क मार्केटिंखौ इसेबां सापर्ट खालामदों मानो बियो नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दै इसेबां बाथ्रा बुंदों बेखौ साननानै नाय नोंथांमोना बियो मोनसे फेकनि बाथ्रा बुंदोंना बेवहाय फेक होनना बुंदों नेटवर्क मार्केटिंआ मोनसे फेक ना मा बेखौबो नोंथांमोना साननानै नाय एसेबां वर्ल्ड मा बुंगोन बेखौहाय WDSF ना बोरैबा होनो वर्ल्ड डाइरेक्ट सेलिं अर्गानाइजेसन बोरैबा बिसोर डाइरेक्ट सेलिंआ माने बिसोरो मा होनना बुंगोन बेखौहाय नेटवर्क मार्केटिंनि पार्ट जेरै आं बुंदों नेटवर्क मार्केटिंआ मोनसे खामानि नङा बाट बियो मा होनो बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्मसो जेरैहाय डाइरेक्ट सेलिंआव गोबां मा होनो कम्पानिसफोर दं जेरै मा होनना बुंगोन बेखौ बिराद गोबां माबा दङ जेरै नैबावहाय बुंदों बिथाङा बेनिफिशियेल एकर्ड मार्केटिं प्राइभेट लिमिटेड बिसोर ओमफ्राय आरो दंबावो मा होनना बुंगोन फरिबा लिभिं प्रडाक्टस बिसोर गासैबो मा होनना बुंगोन डाइरेक्ट सेलिंनि मा बुंगोन कम्पानिसफोर दा बिसोर गासै कम्पानिसफोरखौ लानानै गासै खामानिफोरखौ लानानै जेरै जिअ'नि बाथ्रा फैबाय मा होनना बुङो सिमनि बाथ्रा फैबाय जेरै आं चेनेलनि एगजामपोल होबाय बिसोर गासै बाथ्राखौ मा बुंगोन नेटवर्क मार्केटिं होनना बुङो आरोखि ना जाय खामानिया दिनै खनसे स्टार्ट खालामोब्ला फिउचारावहाय बियो मावनांगौनि गोनांथि गैया बेखौनो बुंगोन डाइरेक्ट नेटवर्क मार्केटिं जेरै हमना लादो आङो दिनै खामानिखौ मावबाय ना हमना लादो बे मानसि सोनाय होननायखौनो बाथ्राखौनो आङो एगजामपोल लानानै बुंनि हमना लादो आं दिनैहाय सानै मानसि टिम खालामबाय बै सानै मानसि टिम खालामनानै बै सानै मानसियाबो टिम खालामगोन बेसेबां खालामगोन बिसोरो साब्रै मानसिया आरो टिम खालामबावगोन 8 जन 16 जन बेबायदिनो 32 बेनिफ्राय 81 80 20 200 बेबायदिनो गोबांथार एरलांगोन आरोना बेफोरखौ मा बुङो बियो नेटवर्क मार्केटिं माने दिनै खनसे नों खामानि मावबा फिउचाराव नों खामानि मावनांगौनि गोनांथि गैया मानो होनना बुङोब्ला नोंनि टिमा खामानि मावलांसिगोन दा बेफोरखौ लानानैसो बियो नेटवर्क मार्केटिंआ मा बिनि रियालिटिखौ रावबो बुजिनो हाया खिन्थु जोङो बिराद गिदिर मानसिफोरजों जेब्ला जोंथ' बुंगोन नेटवर्क मार्केटिंआ बिराद मोनसे फिउचारनि थाखाय इउथ्सफोरा बेखौ मावथारनांगौ होननानै जोङो बुंगोन मानो होनना बुङोब्ला जों बिनि रियालिटिखौ मिन्थिगौ दा सोरबा दिनैहाय जोङो भेलु गैयै मानसिफोरा ना फेस भेलु गैयै मानसिफोरा रावजोंबो सिनायजायै मानसिफोरा बेबायदि बुङोबा रावबो भेलु होनाय नङा जोंखौ जोंनि खोथाफोरखौ खोनासंनाय नङा नाथाय दिनैहाय नरेन्द्र मोनबायदि प्राइम मिनिस्टार ना इण्डियानि गभर्नमेन्टफ्रा बेबायदि बुङोबा सरकारा बुङोबा हमना लादो दिनैनि जोंनि बर'नि लिडार्स हाग्रामा महिलारि सार ओमफ्राय प्रमद बर' सार बिथांमोना बुङोब्ला बेफोरखौ जायहा भेलुआनो गैया बारा इसिबां भेलु गैयै बाथ्राबाबो माबोरै भेलु जायो मानो होनना बुङोब्ला फेस भेलुजोंसो मेटार नोंथाङा जेसेबां सिनाय जागोन बेनिसो मेटार नाथाय जोंबायदि रावजोंबो सिनायजायोना उन्दै थाखोनि मानसिफ्रा जेसेबां भेलु गोनां बाथ्रा बुङा मानो जेबो भेलु जाया दा बेखायनो माने
एक्सुवेलि बेबायदि जानो नाङा आरोना जायहा भेलु गोनां बाथ्रा बेखौ भेलुखौनो दोननांगौ जायहा भेलु गैया बेखौ भेलु होनायनि गोनांथि गैया ना दिनैहाय मानो बेबायदि जेनेबा मा होनना बुंगोन प्राइम मिनिस्टार अफ इण्डिया बिसोरनो बेबायदि बिसिबां मा होनो डाइरेक्ट सेलिंनि सोमोन्दै नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दै इसिबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ नायदोंना नायाखै बेखौ नोंथांमोनासो मिथिगौ दिनै मा जाबाय टेक्न'लजि बिराद बारायबाय जब मोननो बिराद गोब्राब जाबाय दा बेखौ लानानै नरेन्द्र मदि मोनबायदिया बिराद टेनसन नोंथांमोना बेफोरखौ सानो ना साना बेखौथ' जों मिथिला बिराद टेनसन बिसोरो बबेयाव जब होबावनो लाइमोनफ्रा बिराद जाबाय बिराद बेखारनि अनजिमाया बांलांबाय गोबां बेखार फरायनानैबो जबलेस जाबाय दा बेफोर बाथ्रा जोंनियाव सफैयो आरो दा बिसोरो जोङो दा मा जानांगौ जाहैबाय नेटवर्क मार्केटिंआ जबनि खुनु पार्ट नङा बियो जबनि पार्ट नङा डाइरेक्ट मा होनो नेटवर्क मार्केटिंआ बियो जायफ्रानाखि फरायै बिनिबो जेबो माबा गैया मा होनना बुंगोन बेखौ मेटार खालामा नोङो फरायाबाबो डाइरेक्ट सेलिंआव नेटवर्क मार्केटिंआव खामानि मावनो हायो दा नेटवर्क मार्केटिंनि मान्थलि इनकामफ्रा बेसेबां जायो बेखौ नोंथांमोना साननानै हाया आसिया नोंथांमोना साननो जायगा मोननाय नङा बिसोरनि मान्थलि इनकामखौ नेटवर्क मार्केटिंआव ना बेबायदि गोबांथार बाथ्रा दङ नाथाय बिसोरखौ जोङो खोन्थायोबा नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ खिन्थु जेब्ला नोंथांमोना बेवहाय खामानि मावनो स्टार्ट खालामगोन बेनि रियेलिटिफोरखौ मोजाङै बुजिनो नाजागोन नोंथांमोना फोथायैनि खुनु बाथ्रा गैया फोथायखायो नोंथांमोना जे जाय बाथ्राखौ आङो ओरैबायदि साननानै नायगोन हमना लादो नोंथांमोना आंखौहाय आंनि मोखांखौनो नायनो बाखायो हमना लादो ना एगजामपोल होदों आंनि मोखांखौ नायनो बाखायो अब्ला नोंथांमोना आंनि बाथ्राखौ माने फोथायनाया नंखाया ना जेब्ला नोंथांमोना आंखौ मोजां मोनगोन अब्ला नोंथांमोना आंनि बाथ्राखौ मोजां मोननो हागौ बेबायदि मानो बेबायदि जायो एक्सुवेलि बियो मा बुस्थु ना बेबायदि जायो आरोना हमना लादो आङो सोरखौबा पजिटिभ नोजोरजों नायबाय पजिटिभ नोजोर नायोबा आंनि सोमोन्दै मोजां सानोबा नोंथांमोना मोजां सानगोन खिन्थु गाज्रि नोजोरजों नायोबा नेगेटिभ नोजोरजों नायोबा नोंथांमोना आंखौ नेगेटिभ नुगोन दा नोंथांमोना हमना लादो आंखौ बेवहाय खोनासंबाय आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंबाय थाबाय दा आङो मा बुंदों नोंथांमोना सानसिगोन आङो नेगेटिभ थट लानानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना सानसिगोन साइज गैया महर गैया मा गैया भेलु गैया गोबां बाथ्रा बुंगोन ना गोबां बाथ्रा ओंखारगोन जेब्ला नाथाय नोंथांमोना पजिटिभ नोजोरजों नायनानै पजिटिभ थटजों नोंथाङा थिंकिंजों बे भिडिअखौ नायोबा जानो हागौ नोंथांमोना सानगोन फिउचारनि सोमोन्दै माबा मोनसे गोनांथार बाथ्राखौ जोंनो सेयार खालामदों बबे प्लेटफर्मा इउथफोरनि थाखाय थिग जागोन बेखौ खोन्थादों नोंथांमोना बाख्नायनोबो हागौ नाथाय बिदि नङाखि आङो पजिटिभ नेगेटिभ ना नोंथांमोनखौ आङो नोंथांमोननि चइस बायदिनो थानो होगोन नोंथांमोना नेगेटिभ बा नेगेटिभैनो जा पजिटिभ बा पजिटिभ जा बेयो नोंथांमोननि खोथा नाथाय मा होनना बुंगोन जोङो मा होनना बुंगोन जेब्लायबो पजिटिभ थानाया बिराद मोजां आरोना पजिटिभ थानानै खामानि मावनाया पजिटिभ थानानै थानाया बिराद गोनांथि जोंनियाव दा आङो मा बुंबावगोन नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दैथ' नोंथांमोना बेनि बेसिक बेसिकखौथ' मिथिखाबायना दा आङो सानगोन जे इयुन समाव ना आरो माखासे दिनफोरनि उनावहाय आङो लाइभ भिडिअ फैगोन बेवहाय मा बुंगोन आङो जे डाइरेक्ट सेलिंनि सोमोन्दै डाइरेक्ट सेलिंआ मा जानो थांगासिनो दं जोङो बेखौ सावरायगोन जेरैहाय दिनैहाय टेक्न'लजिया गोबां बारायबाय मानसिया भेलुआनो गैला जब मोननोनो गोब्राब जाबाय पस्टआ बेसेबां ओंखारो आजिखालि बेखौबो नोंथांमोना हिसाब खालाम आंनि भेलुआ बेसेबां दं आङो दिनैहाय ग्रेजुवेट जाबाय हमना लादो आङो दिनै ग्रेजुवेट फरायदों आङो भेलुआ दं आंनाव भेलु दंना गैया आङो दिनैहाय जब मावोबा आङो बेसेबां सालारिनि जब मोनगोन बेखौबो साननानै नाय आङो हमना लादो दिनैहाय 20,000 25,000 बा 30,000नि जब मोनबायनो आङो बे जब मोननो थाखाय आङो बेसेबां खरसा खालामबोखो बेखौबो हिसाब खालामनानै ना आंनि भेलुजों सासे बेखारि ना सासे मा होनना बुंगोन बेखौहाय बिबायारिनि भेलुजों बेसेबां डिफारेन्ट दं बेखौबो साननानै हिसाब खालाम सासे बिबायारिनि मान्थलि इनकामा बेसेबां जायो बेखौबो हिसाब खालाम आंनि दिनै बिए फरायनानै बेसेबां सालारिनि जब मोनदों बे माबाजों बेखौबो हिसाब खालामनानै अब्ला बुजिगोन मा जानो थांगासिनो दं फिउचारा मा जानो थांगासिनो दं अब्ला नोंथांमोना बुजिगोन
मानसिनि भेलुआ बेसेबां बारायदों बेसेबां खमायदों बेखौबो नोंथांमोना बुजिगोन मानसिनि भेलुआ बिराद खमायलांबाय नोंथांमोना रिल्स भिडिअफोर गोबांथार माखासे टेक्न'लजिसनि भिडिअसफोर नायोब्ला बुजिनो मोनगोन मानो होनना बुङोब्ला बिराद टेक्न'लजि बारायगासिनो दं मानसिनि भेलुआ खम जालांबाय जब मोननो गोब्राब जाबाय बेबायदि गोबांथार बाथ्रा आरोना आङो बेखौ बुङोब्ला आङो डाइरेक्ट सेलिंनि भिडिअ लाबोनानै आं बेफोरखौ एक्सप्लेन खालामना होसिगोन आरोना दा आङो 20 मिनिट्सनि गोलाव बाथ्रा बुंनो बायो माने इसिबां गोबाव बुङोबाबो नायनो थाखाय इन्ट्रेस्ट मोना दा बेनिखायनो आङो इसिबां बुंला बेखिनियावनो बुंनानै आं दोननोसै आरो बाखि माबाफोर सोंनाव दंब्ला सोंनो हागोन बास 2-3 मिनिट्स थानानै दोनजासिगोन आरोना अके बबेनिफ्राय अननानै खनसे खोन्थाहरदो हेल' आंनि नाम्बार नांगौ नामा आंनि नाम्बार नांगौबा आं लास्टआव खोन्थानानै दोननोसै लास्टआव बेखौल' खोन्थासै आंनि नाम्बारखौल' बिनिफ्राय दोननोसै आंनि नाम्बारा जाहैबाय 8099825823 8099825823 बे नाम्बाराव आंखौहाय माने वाट्सआप खालामनानैबो आंजों माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरो अके दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट